Hello guys, खुलुमबाय गासिखौबो फिन खनसे बरनाय थाबाय आंनि संजना ब्लग चेनेलाव। So guys, बिराद गोबाव जाबायमोन आङो रिएक्शन भिडिअ लाबोयैया। ओमफ्राय दा दिनै आं रिएक्शन भिडिअ लाबोगोन सानदों नोंथांमोननि सेराव। नोंथांमोना नायबानो जाबाय। ओमफ्राय आङो न'आव गैया माने दैमा सिङाव बेरायनो फैदों जोङो। ओमफ्राय खोमसिबायमोन नै खोमसिहांबाय। ओमफ्राय बेवहायनो मा भिडिअ लाबोगोन सानबाय आङो। ओमफ्राय रिएक्शन भिडिअखौनो लाबोगोन सानबाय। ओमफ्राय नोंथांमोना नायबानो जाबाय। दा गोदान ओंखारफुबाय थानाय दाखा जोमैनि मिउजिक भिडिअखौनो बानायगोन आङो। दाखा जोमैनि मा होनोमोनलाय सेवालिनि बारफुनाय आरो लोगोफोर बिराद मोजां खोनादों। आं बिराद खोनासंबाय बारे बारे खोनासंबाबो माने अहायाखै गानखौनो। स' ओमफ्राय दा दिनै आं बेखौ रिएक्शन बानायनोसै। स' नायलांदों नोंथांमोनाबो। स' थ'दो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। बिराद मोजां खामानि मिउजिकआनो खोनासंबाबो अहाया लोगोफोर। ओमफ्राय दा आं बेखौनो नायबाय थायो खोनासंबाय थायो। हराव उन्दुबा बेखौ खोनासंबा जाखाया लोगोफोर। स' नायबाय थानोसै बारा बुखिबाय थाला। दाखा जोमै
खोनासंबाबो माने अहाखाया नोंथांमोनाबो अहायाखै जानो हागौ गानखौ खोनासंनानै आं जेरै जादों नोंथांमोनाबो बिदि जानो हागौ ओमफ्राय लोगोफोर बे मुभिखौ नोंथांमोना नायगोन ना नायाखै दा दुर्गा फुजायाव माने दिन्थिगोन आरो मुभिखौ जोंनि गान्धीबारियावबो दिन्थिगोन होननाय खोनादों ओमफ्राय लोगोफोर आंथ' बिराद नायनो एक्साइटेडखा माब्ला नुगोन जागासिनो लोगोफोर ओमफ्राय आंथ' नायखागोनानोखा जेखि जाया मानो नायखागोन आं बे फिल्मखौ स' नोंथांमोनाबो नायबानो जाबाय बिराद मोजां जादोंनो हलाव दिन्थिनायफोराव मानसिफोरा नायनायाव होनदों आरो ओमफ्राय दा जोंबो नायगोन आरो लोगोफोर बिराद एक्साइटेड आं नायनो नेहा हाय थ' लोगोफोर भिडिअखौबो आं बेखिनियावनो एन्ड खालामसै मोनाबायबो ओमफ्राय साननैसो थानानै कभार भिडिअ बानायगोन सानदों आं लोगोफोर ओमफ्राय टाइम मोनबा बानायनोसै स' लोगोफोर नोंथांमोनाथ' नुखागोनानोखा बानायबा ओमफ्राय माने टाइम सोलाबाखै नालाय बेनिखायनो बानायनो सोलाबाखै स' साननैसो थानानै बानायगोन लोगोफोर स' भिडिअखौ बिदिब्ला बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन निहा बाय बाय